खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मास्क गानालासे लामायाव ओंखारनायखौ गाज्रि बुनायनि दायाव सानै पुलिस कनस्टेबला सासपेन्ड खालामजादों बे जाथाया मध्य प्रदेशनि इन्दौराव जादों रिपर्टनि बायदिब्ला 35 बोसोर बैसोनि कृष्णा केर मुंनि सासे अट' रिक्शा सालायग्राया गावनि लोमजानाय बिफाखौ फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम लानानै थांदोंमोन बेयावनो कभिड-19नि बांनायखौ होबथानो थाखाय पुलिस प्रशासना गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावगासिनो दंखायोमोन मास्क गानालासे लामा फारसे ओंखारबोनाय कृष्णा केरखौ पुलिस प्रशासना लामायाव नुनानै होबथानानै दोननायजों लोगोसे लामा गेजेराव गाज्रियै बुदों पुलिस प्रशासननि गाज्रि बुनायखौ गोबां रायजो राजाफ्रा थुबुर जानानै नायदोंमोनब्लाबो गिबियाव पुलिस प्रशासनखौ रावबो हेंथा होआखैमोन नाथाय नांनायनि बांसिन अत्याचार खालामनायखौ नुनानै थानो हायैयाव माखासे सुबुंफोरा उननि समाव पुलिस प्रशासननि बे अत्याचार खालामनायखौ हेंथा होदोंमोन बेफोर गासै जाथाया ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो सुबुंनि सायाव इनाय अत्याचार खालामग्रा सानै पुलिस कनस्टेबलखौ इन्दौर पुलिसआ सासपेन्ड खालामदों आसाम बिधानसभा बिसायख'थियाव सेथि नैथि आरो थामथि खोलोबखौ लाजोबनानै गासै 86% बांसिन भटार्सफोरा भट होदों मोनथाम खोलोबनि मादाव थामथि खोलोबावनो बयनिख्रुइबो बांसिन भटार्सफोरा भट होदों गासै 85.2% नैथियाव नैथि खोलोबनि बिसायख'थियाव 80.96% भटार्सफोरा भट होदों आरो सेथि खोलोबावनो खमसिन भटार्सफोरा भट होदों गासै 77.21% आसाम बिधानसभा बिसायख'थिया गासै मोन 126 बियाबाव खुंजादोंमोन गिबि खोलोबाव मोन 47 बियाबाव नैथि खोलोबाव मोन 39 बियाबाव आरो थामथि खोलोबाव मोन 40 बियाबाव भट होनाया जादोंमोन आसामाव गासै 2.34 कौटि भटार्सफोर दङ बेनि मादाव 1.15 कौटिया आइजोफोर आरो सा 398 थामथि आथोन एबा ट्रेन्सजेन्डार मख'नो गोनांदि थामथि खोलोबनि बिसायख'थियाव कामरुप नोगोरावनो बयनिख्रुइबो खमसिन भटार्सफोरा भट होदों गासै 75.84% आरो खोला सालमारायावनो बयनिख्रुइबो बांसिन भटार्सफोरा भट होदों गासै 92.18% बेजों लोगोसेनो बिलासिपारायाव 90.85% आरो धुब्रीयाव 90.44% भटार्सफोरा भट होदों छत्तीसगढ़आव उदखारिफोरजों गावलायलायनानै मुंख्लं जानाय रैखाथि बिफाननि हेंथायै पस्ट होनायनि दायाव आसामनि शिखा शर्माखौ 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय मख'नो गोनांदि थांनाय सानथामसो सिगां छत्तीसगढ़आव नाक्सालाइट उदखारि आरो रैखाथि बिफाननि गेजेराव गावलायलायनायाव सा 22 रैखाथि बिफाना मुंख्लं जादोंमोन जेराव आसामनि सानै जवानाबो मुंख्लं जादोंमोन मुंख्लं जानायफोरखौ लानानै आसामनि मुंदांखा लिरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि शिखा शर्माया फेसबुकआव मोनसे पस्ट होदोंमोन जाय पस्टआ गनायजाथाव नङा बिथां शिखा शर्माया फेसबुक पस्टआव लिरनाय बायदिब्ला जाय दरमाहा लानाय मावथिया डिउटि होबाय थानाय समाव थैदों बेखौ मुंख्लं बिमुं होनांगौनि गोनांथि गैया जुदि बिथांमोनखौ अदेबानि छत्तीसगढ़आव मुंख्लं जानाय सा 22खौ मुंख्लं बिमुं होदोंब्ला मोब्लिब बिफानाव मावग्रा जाय मोब्लिबनि खामानि मावबाय थानाय समाव इलेक्ट्रिक शक जानानै जिउ गोमादों बिथांमोनखौबो मुंख्लं बिमुं होनांगौ होननानै फेसबुक पस्टआव शिखा शर्माया पस्ट होदोंमोन बे पस्टखौ नुनायनि उनावनो गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे सिमाफोराव रैखाथिनि थाखाय थानाय जवानफोराबो शिखा शर्मानि फारसे रागा जोंनाय फोरमायदोंमोन उनाव बे पस्टखौ लानानैनो गुवाहाटी हाइकर्टनि सानै उखिला शिखा शर्मानि हेंथायै केस फाइल खालामदोंमोन बेनि उनावनो दिसपुर पुलिसआ शिखा शर्माखौ हमदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो थामथि खोलोबनि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव हरनि समाव माखासे जाथायफोर जादों बेनि मादाव बिलासिपारा महकुमायाव बिसायख'थिनि खामानि जोबखांनायनि उनाव गावनि न' फारसे फैबाय थानाय पलिं अफिसारा ट्राकजों एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमादों जिउ गोमानाय पलिं अफिसारा बिजनी टाउननि लक्ष्मी मन्दिर ओनसोलनि मुङा देबजित चौधुरी बिथाङा सासे फोरोंगिरिमोन बिसायख'थिनि बिबान जोबखांनायनि उनाव बिथाङा हरनि समाव गावनि न' फारसे बाइकजों फैबाय थादोंमोन बेयावनो बङाइगाव हापाचारा नेशनेल हाइवेआव ट्राकजों एक्सिडेन्ट जानानै जायगायावनो जिउ गोमादों उनाव जाथाय जानाय जायगायाव पुलिसआ थांनानै गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय बङाइगाव सिभिल हस्पिटालसिम दैथायहरदों
बेनि अनगायैबो बिसायख'थिनि डिउटि जोबखांनानै सा 40 रेलवे प्रटेक्शन स्पेशल फर्सनि अफिसियेलफोरा तामुलपुरनिफ्राय आलिपुरदुवारसिम गंसे बासजों फैबाय थानायावनो एक्सिडेन्टआ जादों। सा 40 रैखाथि बिफान गाखोनाय बासआ कन्ट्रल गोमानानै रङियानि थिनियालि हाखराव गलांदों। बे जाथायजों माखासे रैखाथि बिफाना जोखोम जादों। जोखोम जानाय रैखाथि बिफाननि मावथिखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि फाहामसालिसिम लांनाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायजों जिउ गोमानायनि खौरां मोननाय जायाखै। बेनि अनगायैबो सोनाब गुवाहाटीनि माजलि एलपि स्कुलाव इभिएमखौ लानानै दावराव दावसि जादों। गंसे प्राइभेट गारियाव गंनै इभिएम लाबोनायखौ नुनानै रायजो राजाफोरा गारि आरो पलिं अफिसियेलखौ हमथानानै दोनदों। जाथाय जानाय जायगानि रायजो राजाफोरा बुंथिनाय बायदिब्ला फुंनिफ्राय मोनाबिलिसिम इभिएमआव जेबो जेंना गैयामोन आरो भट होनायाबो गोजोनैनो जोबनानै थांदोंमोन। नाथाय भट होखांनायनि उनाव प्राइभेट गारियाव गंनै इभिएम लाबोनायखौ नुनानै गोहोआव थानाय सोरखारा पलिं अफिसियेलनि मददजों इभिएमखौ लानानै बेले बेजे खालामनो नागिरनायनि सन्देह खालामदों रायजो राजाफोरा आरो बे केसखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय दाबि खालामदों। बे जाथायखौ लानानै रायजो राजाफोरा गोख्रोङै सोमावसारनायाव पुलिस प्रशासना थासारिखौ सामलायनो थाखाय उदाङाव गुलि गावनो गोनां जादों आरो स्मक बम्बबो खुबैनो गोनां जादों। हादराव कभिड-19नि केस बांफिननायखौ नुनो मोननाय जादों। कभिड-19नि केस बांफिननायखौ नोजोर होनानै माखासे रायजोफोराव नाइट कार्फ्यू होदोंमोन। नाथाय छत्तीसगढ़नि रायपुर जिल्लायाव फिन आबुङै लकडाउन होफिनबाय। बे लकडाउनखौ गिबियाव 9 एप्रिलनिफ्राय 19 एप्रिलसिम होग्रोदों, जेराव रायपुर जिल्लानि गासै सिमाफोरखौ बन्द खालामनायजों लोगोसे एसेन्शियेल सार्भिस एबा गोनांथार सिबिथायनि अनगायै गासैबो बन्द थाजोबगोन। छत्तीसगढ़नि स्टेट हेल्थ डिपार्टमेन्टनि बायदिब्ला थांनाय 24 घन्टायाव छत्तीसगढ़आव सा 9,921 सुबुंनि देहायाव गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोन्दों आरो सा 55आ जिउ गोमादों। बेखौ नोजोर होनानैनो छत्तीसगढ़नि सोरखारा रायपुर जिल्लाखौ 11 साननि थाखाय आबुङै लकडाउन फोसावफिनदों। मख'नो गोनांदि आसामावबो बिजेपिनि दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लकडाउन जाफिननाय नङा होननानै बुंदोंब्लाबो कामरुप मेट्र'आव थांनाय 24 घन्टायाव 104 सुबुंनि देहायाव गोदान कभिड-19 पजिटिभ मोन्दों। शिबसागरावबो 60 साननि थाखाय आरो बिश्वनाथआवबो कभिड-19नि बांनायखौ नोजोर होनानै 144 धारा होनाय जाबाय। कभिड-19नि गोसारनायखौ होबथानो थाखायनो शिबसागर आरो बिश्वनाथआव बे थांखिखौ लानाय जादों। आसाम बिधानसभा बिसायख'थिया जोबनानै थांबाय। नाथाय बिसायख'थिनि समाव माखासे बियाबनि सिङाव इभिएमखौ लानानै बेले बेजे जानायखौ नुनो मोन्दों। इभिएमखौ लानानै बेले बेजे जानायखौ नोजोर होनानैनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बरा बिथाङा स्ट्रं रुमाव सीसीटीवी केमेराखौ बियाबनि साफ्रोमबो बिजाथिफोरजों कानेक्सन खालामनानै होनो थाखाय बिसायख'थि आयगखौ खावलायदों, जाहाथे भट साननाय समसिम इभिएमखौ लानानै रावबो बेले बेजे खालामनो खाबु मोना। बेनि अनगायैबो फाथारकान्दी बियाबनि बिजेपिनि बिजाथि कृष्णानन्द पल बिथांनि गारियाव इभिएम मोननायनि सायावबो खेंफोरथि होनो थाखाय बिसायख'थि आयगखौ खावलायदों बिथाङा। मानो दासिमबो बिजेपिनि बिजाथि कृष्णानन्द पल बिथांखौ बे दायाव हमाखै बेनि फिननायबो बिदों बिसायख'थि आयगनिसिम रिपन बरा बिथाङा। कंग्रेसनि अनगायैबो आसाम जातीय परिषद एसएपिआबो थामथि खोलोबनि बिसायख'थिनि सायाव जानाय जाथायफोरखौ लानानै बिजेपिनि सायाव अजद दैखांदों। जेरै बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला बिसायख'थिनि अक्ट'आवनो माखासे भट मिरुआव बिजेपिआ गावसोरनि लिफलेट रानदों। बे केसआव बिजेपिनि माखासे मावथिफोरखौ उजान बाजारनि कामरुप एकाडेमिनिफ्रायबो पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो चान्दामारि इन्जिनियारिं इनस्टिट्युटनिफ्रायबो सिकिउरिटि गैयालासे इभिएमखौ लानानै थांदों आरो बेफोरबायदिनो गोबां माखासे जाथायफोरखौ लानानै बिजेपिनि सायाव अजद होदों एजेपिआ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।